खुलुमबाय लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों मोननैसो नलेज होनो लानाय जादों, जाय नलेजफोरा नोंथांनि देहाखौ गोग्गोयै लाखिनो हागौ आरो रैखाथि होनो हागौ। जानांगौ नोंथांमोनहा बेनि सोमोन्दै मिथियाखैमोन, अब्ला नोंथांमोनहा नायनानै लादो फारियै। दा बेयाव बुंनाय खोथाफोरखौ नोंथांमोनहा फोथाया जानो हागौ, मानो होनब्ला आं सासे डक्टर नङा एबा बिगियानगिरिबो नङा। आरोबाव नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनाबो जानो हागौ, मानो होनोब्ला बे भिडिअआ गोबां एट्राक्टिभ एबा नोंथांमोनखौ गोसो बोनो हाथाव जायाखै। अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ दिन्थिनो आसा थाबाय, मानो होनब्ला नोंथांमोनहा बेफोरनि सोमोन्दै खेबसे साननानै नायनो हायो। दा अब्ला लोगोफोर फैदो जोङो आवगायलांदिनि। फैदो लोगोफोर, बेफोरो मा नायलांदिनि। दा गिबियाव नुनो मोन्दों नोंथांमोनहा नेल काटार, जायखौ आसुगुर हाग्रा होनना बुंनाय जायो। दा बे नेल काटार एबा आसुगुर हाग्राखौ जों साफ्रोमबो बाहायो। ब्लेडनि सोलाय जों बेखौ बाहायनो मोजां मोनो आरो बेयो जोंनि थाखाय कम्फर्टेबलबो। नाथाय बिनि सिङाव जोंनाव मा डिमेरिट्स दङ बेखौ नोंथांमोनहा मिथियाबो जानो हागौ। अब्ला खोनासंनानै लादो नोंथांमोनहा। नेल काटारखौ जोङो खेबसे बायनायनि उनावहाय जोङो हानायनि उनावहाय जोङो बे नेल काटारखौ नाथाय नोंथाङा हारसिङै बाहायाब्ला न'खरनि साफ्रोमबो बाहायो एबा न'खरनि अनगायैबो नोंथांनि लोगो एबा नोंथांजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा बे नेल काटारखौ बाहायनो हागौ। अब्ला नोंथाङा नोंथांनि आसुगुरखौ मानो हादोंमोन, नोंथांनि आसुगुराव थानाय मैला आरो बेयाव थानाय बेक्टेरिया माखासे भाइरासफोरखौ खारहोनो थाखाय, नोंथांनिफ्राय रैखा खालामनो थाखाय नोंथाङा बे नेल काटारखौ बाहायदोंमोन। नाथाय बे नोंथांनि नेल काटारखौनो एखे गंसेखौनो सासेनिफ्राय गुबुन सासेयाव बाहायलांबाय थानायनि जाउनाव बै साफ्रोमबो गुबुन गुबुन सुबुंफोरनि देहायाव थानाय एबा आसुगुराव थानाय भाइरासआ नाथाय कनभार्ट जालांगासिनो दङ। दा बेखौ नोंथाङा माब्लाबाबो सानफेराखैमोन जानो हागौ। दा बेनि थाखायनो मोनसेल' नेल काटार एबा आसुगुर हाग्राखौ जों बाहायोब्ला बेखौ बाहायनायनि सिगां नोंथाङा साबोनजों मोजाङै सुनानै एबा सुनायनि उनावसो नोंथाङा बेखौ बाहायनो नांगोन। नङाब्ला सिगाङाव नोंथांनि सिगाङाव हानाय आसुगुराव थानाय माखासे बिजानुफोरा, जायखौ नोंथाङा आसुगुर हादोंमोन, बेनि जिउसाफोरा गुबुन सासेनिसिम बारस्लायनायनि खाबु थायो। नङाब्ला नोंथाङा आसुगुर हानायनि जेबो मिनिं थानाय नङा। दा बेखिनि खोथा, नोंथांमोनहा नेल काटारखौ अब्लानिफ्राय हागोन, हानायनि सिगां नोंथाङा एबाराव आरामसे सुनानै लानो नांगोन। दा बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना नुनो मोनगोन ब्लेडखौ नों साफ्रोमबो बाहायो। ब्लेडखौ जोङो आसुगुर हानायनि अनगायैबो जों दारि हनाय, खानाय सिनजायोब्ला हनाय, बेफोरबायदि ब्लेडआव जों बाहायो। नाथाय ब्लेडनि गेजेरजों जोंनि देहायाव सासेनिफ्राय गुबुन सासेनिसिम गोबांथार बिजानु एबा जिउसाफोरा बारस्लायनायनि चान्स दङ। नाथाय नोंथांमोनहा नुनो मोन्दों जोंनि खाथिनि लकेल बारबारफोराव, जोंनि खानाय सिनग्राफोराव जों खानाय सिनजायो, नाथाय ब्लेड हयो। नाथाय ब्लेडखौ हनायाव जोङो गोदान होदोंना होआखै, जों बेखौ नोजोर होनो रोङा। आरो ब्लेडखौ जुदि नोंथांमोनहा होनो रोङाखै, दिनैनिफ्राय गोसोआव लादो, ब्लेडखौ गोदानै सिफायनानै गोदान होनो नांगोन। आरो नोंथांमोननि सिगाङाव ब्लेडखौल' होनाय बा ब्लेडल' गोदान सोलायनायजोंनो जागोन बेबो नङा। खानाय सिनजानायनि बेलायाव जोङो मोजां खानाय सिनग्रा बारबाराव जों हाबनायनि गोनांथि दङ, जायनाव हेन्ड ग्लभ बा गुबुन गुबुन फेसिलिटिफोर दङ, बेयाव जोङो हाबनो हानांगोन। मानो होनब्ला जोंनि लकेल बारबारफोरनि आखाइया साबेसे मानसिनि खर'आव दांखो जोङो हमनो हाया। दा आरो जों बुंनो हाया सोरनि देहायाव, सोरनि खर'आव मा दङमोन, सोरनि देहानिफ्राय बियो मा बारस्लायबोखो जों बुंनो हाया। सासे मानसिखौ सिनखांनायनि उनावहाय बियो आखाइ सुदोंना सुवाखै जों बुंनो हाया। दा बेनि थाखायनो जोङो साफ्रोमबो, जों बाहायगिरि बा जों सिनजाग्राफोरासो, जों ब्लेड बाहायगिरिफोरासो जोङो बेखौ नायनो नांगोन। आरो बिनि अनगायैबो लकेल, नोंथांमोनहा न'आव थानानैनो ब्लेड गंसेनि गेजेरजोंनो सासेनिफ्राय सासे नोंथांमोना जुदि ब्लेडखौ बाहायनो सानदोंब्ला, ब्लेड बाहायनायनि सिगां ब्लेडखौ जोङो सुनानै लानांगोन। सेनिटाइजार बाहायनायनि बा साबोनजों सुनायनि खायदा लानांगोन। नोंथांनि बेफोर हाबाफोरखौ गुबुना मिनिनो हागौ, नाथाय नोंथांनि बेयो सेफटि आरो नोंथाङा बेखौ बाहायनो नांथारगोन, नङाब्ला नोंथांनाव जेंनाया फैनो हागौ। दा लोगोफोर, बेबायदिनो गोबांथार दङ, उनावहाय दंबावो। बेनि सिगां आवगायलांनायनि सिगां नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम, आरो लोगोफोरनि सिगाङाव बेखौ फोरमायनोब्ला शेयार खालामनानै होबानो जाबाय। बेनि अनगायैबो नोंथांमोननिसिम फंनैसो खोथाबाव, नोंथांमोनहा आंनि चेनेलाव हाबनानै प्लेलिस्टआव हाबनानै प्लेलिस्टनि गेजेरजों बेफोरबायदि गोबां नलेजेबोल इडुकेसन पार्टआव नोंथांमोना नुनो मोनगोन। निउस नायनोबा निउस पार्ट, टेक भिडिअ नायनोबा टेक भिडिअआव नोंथांमोना नायनो हानाय जागोन। दा फैदो आवगायलांदिनि। दा नुनो मोन्दों नेक्स्टआव नोंथांमोना साबोन आं लोगोसे नोंथांमोना थावेल नुनो मोन्दों। साबोना जाहैबाय मोनसे बयनिख्रुइबो देरसिन
जोंनि थाखाय सुस्राग्रा माने जोंखौ फोसाबग्रा, नाथाय बिनि सिङावनो जे मोनसे गेदेरथार डिमेरिट्स दङ बेखौ जोङो सानथ'नो हायाखैबो जानो हागौ। दा बे जाहैबाय जोङो साबोन थरसेजोंनो सासे मानसिया फुयो जोंनि न'खरनि फेमिलियाव। दा बेयावहाय जोङो नुनो मोनो थरसे साबोनजोंनो जों बाहायजोबो। फ्रायनावनो सासेयाव थरसे सासेयाव थरसे जोंनि न'खराव बाहायनो हायाखै जानो हागौ एबा बाहाया, नाथाय जोङो बेखौ थरसेखौनो जों बाहायगासिनो दङ। जाउनाव मा होनदों, सासेनि देहानिफ्राय सासेनियाव बारस्लायलांनाय माखासे बिजानुफोरा बारबोगासिनो दङ। दा बेयाव नोंथांमोनहा नङा जानो साननो हागौ, नाथाय नोंथांमोनहा जेब्लाना न'खराव माब्लाबाफोर सिथर सिला बेरनाय जायो अब्ला न'खरनि फेमिलि साफ्रोमनावबो जायो, नाथाय बेनि खारना मा बे नोंथांनि साबोन बाहायनायनिबो मोनसे जानो हागौ। आरो बेनि अनगायैबो गोबांबो जानो हागौ। आं बुंनो थाङा दि बे मोनसेजोंनो बेबायदि साग्लोबजोबदों, नाथाय नैबे साबोन फुनायाबो नोंथाङाबो मोनसे। 1 मिनिट नोंथाङाबो साननानै बेखौ हमनो हानाय जागोन। बिनि अनगायैबो नोंथांमोनहा साबोनखौ न'आव बाहायनायनिल' नोजोर होनानै जानाय नङा। नोंथाङा बबेबा हटेलाव थांगोन, रेस्टुरेन्टाव थांगोन, जाखांनायनि बेलायाव नोंथांनि थाखाय बिथांमोनहा दखानदारफ्रा साबोन बाहायनो दोनगोन आखाइ सुग्रायाव, नाथाय नोंथांमोना बे साबोनखौ दादां। नांगौब्ला नोंथांमोना आखाइखौ दै गोजा सुस्रनानै नोंथांनि रुमालजों सुनानै फै। मानो होनबा बे साबोन दरसेजों बेसेबां बाय हाजार मानसिफोरा सुनानै गालांखो, बेसेबां बाय हाजार मानसिनि आखाइ नांनानै थालांखो नोंथांमोना बेखौ मिथिया। नाथाय बै साबोनखौ नोंथाङा दाङोब्ला सिगांनि गुबुन बिजानु गोनां सोरबा सुबुङा दांनानै थांदोंबा नोंथांमोना बेखौ दांनानै थाङोबा नोंथाङाबो सुयोबा नोंथांनावबो बियो बारस्लायनो हागौ। दा बेनि अनगायैबो बेजोंनो लोगोसे टावेला जाहैबाय नोंथांनि मोदोम फुगारग्रा, दुगैखांनायनि मोदोम फुगारग्रा। दा बे नोंथांना पार्सनेल दङबा नोंथांनि थाखाय जोबोद मोजां, नाथाय पार्सनेल गैयाबा नोंथाङा बेखौ फेमिलि हिसाबै बाहायोब्ला बियो जोबोद गाज्रि। एखे रोखोमैनो साबोना जेरै बारस्लाय होनो नागिरदों नोंथाङाबो बिदि बारस्लाय जानो हागौ। दा बिनि अनगायैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे खोथाया जाबाय, मोननैखौबो नोजोर बोनानै, साबोन आरो टावेल मोननैखौबो नोजोर बोनानै न'खरनि बायजोआव थाङोब्ला, गुबुननि लोगोनि न'आव आलासि जाहैनायाव, गुबुन जायगायाव थाङोब्ला बे मोननै बुस्थुखौ जोङो बाहायोब्ला सांग्रां जानांगौ। मानो होनब्ला जोङो बै सानसेयाव थाङोब्ला नोंथांमोनहा बेखौ फुवाब्लाबो जागोन, बै न'खराव थानाय, बै लोगोनियाव थानाय गासैबो बिजानुफोरा नोंथांमोनहा बारस्लायनोबो हागौ। नोंथांनि थाखाय बै न'खरा जुदि टावेल गोदान होआब्ला नोंथांमोना बिथांमोना बाहायखाबाय थानाय टावेलखौ होयोबा नोंथांमोना बैसोरनिफ्रायनो बारस्लाय जानो हागौ। दा बेनि थाखायनो सांग्रां जानांगौआ जोंनि। नाथाय नोंथांमोना लाजिनाय एबा गिनायनि खोथा नङा। नोंथाङा जेबो बुङाब्लानो जाबाय, नाथाय नोंथाङा हारसिं सांग्रांथिखौ लानो हानाय जायो। नेक्स्टआव फैदों नोंथांमोना सस। आजिखालिनि मुगायाव नोंथांमोनहा नुनो मोन्दों सस एबा नोंथांमोना फास्ट फुड जानो जोबोद मोजां मोनो। फ्राय 80% मानसियानो फास्ट फुड मोजां मोनो। सेंग्रा सिख्लानिखौ लानानै बोराय बेन्थ'सिमहालागै रेस्टुरेन्टआव थांनानै, हटेलाव थांनानै, साहा दखानाव थांनानै बायदिसिना जाग्रा बेसाद जाहैयो। नाथाय बे जानाय समाव जोङो सस जायो, बेखौथ' साफ्रोमबो साननो हाखायोआनोखा। नाथाय खुगानि गोथावनि थाखाय जोङो बावफ्राङो। नाथाय दिनैनिफ्राय नोंथांमोनहा जुदि बेखौ हुदाखौ गाराखैब्ला गारनो नांगोन। नोंथांमोना सस जानायनि सिगां खेबनैसो सानग्रो, सस बथला माथेनाय नंगौना नङा आरो बेयो बेसेबां दिननिफ्राय इउजेबोल जाबोखो, हथात बेसेबां दिनसिमथाय बाहायजाबोखो, नोंथांनो गोदानै खेवना होदोंना बेसेबांबा सिगांनिफ्रायनो बे खेवखानानै दङ। दा बेखौ नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। ससआ जाहैबाय मोनसे नेचारेल फिथाइनिफ्राय बानायनाय बा नेचारेल रोसिनिफ्राय बानायनाय। बेहा एक्सपायरि डेट दङ, एक्सपायार जानायनि सम दङ। नाथाय बेखौनो जोङो बाहायबोबाय थानायाव जोङो खनसेनो फरथा जायोब्ला, गुबुन बेसाद फास्ट फुड जायोबा डाइरेक्ट जोङो लखबनानै जायो। नाथाय बियो बयनिख्रुइबो डेन्जारसिन आरो बयनिख्रुइबो खैफोद गोनांसिन बे मोनसे जाथाय। बेनि थाखायनो सस जानायनिफ्राय जोङो सांग्रांथि जानांगोन। ससआ सेवनाय ना सेवै जों बेखौ बेक्टेरिया थायोबा, भाइरास थायोबा जों बेखौ नुनो मोना। नाथाय नोंथाङा खुगानि गोथावखौल' नागिरनानै बैफोरखौनो जायोबा नाथाय बैफोरो जोंनाव बारस्लायबोनो हागौ। स' दिनैनिफ्राय नोंथांमोनहा बेखौ गारबाय जानो हागौ। दा नोंथांमोना नुनो मोनदों टुथब्रासनि सोमोन्दै सिगाङाव आं भिडिअ खालामखांबायमोन माखासे नोंथांमोननि सिगाङाव। दा नोंथांमोनहा नुनो मोनबावगोन टुथब्रासआ जाहैबाय जोंनि हाथाय मानजिग्रा। जोङो साफ्रोमबो हाथाय मानजियो सोरांजेननायनिफ्राय लानानै खायफाया मोनासिम, खायफाया जाखांनायनि सानसुनि समावबो हाथाय मानजियो। खारना जाहैबाय हाथायाव थानाय बायदिसिना मैलाफोरखौ जों बासायनाय आरो हाथायखौ रैखाथि होनाय। नाथाय बे ब्रासखौ जोङो खेबसे बाहायखांनायनि उनावहाय बाहायै जेलाना ब्रासनि बै बेजेफोरा जेलाना गाज्रि जालांजोबा, जिफ्लेनानै बायलांजोबा, अब्लासिम जों गारा। बे मोनसेखौनो जों बाहायबाय थायो। बुंनो थाङोब्ला सासे मोजां बाहायगिरिया मोनसे ब्रासखौ बोसोरनै गाहाम बाहायनोबो हागौ। नाथाय नोंथांमोनहा बेखौ साननानै नाय, ब्रासआसो जेबो जायाखै, नाथाय ब्रासनि जेनाखि भेलिड बेयो जोबलांबाय आरो ब्रासआ जाहैबाय जोंनि हाथायनि मैलाफोरखौ एरख' जोंनि हाथायनि मैलाफोरा
गासैबो नोंनि हाथाइनिफ्रायसो खारदों, नाथाय नोंनि हाथाइनि मैलाया ब्रासआव हाबनानै थायो। नोंथांमोना ब्रासनि बेजेखौ मोजाङै बिजिरनानै नायोब्ला नुनो मोनगोन थालायाव गासै मैलाफोरानो जमा जानानै थाजोबो आरो बै जमा जानाय मैलाफोरखौनो नोंथाङा सानफ्रोमबो बेजोंनो फुदेरफिनबाय थायो आरो ब्रासनि जेनाखि भेलिडिटि एबा क्वालिटिनि गुन बेबो जोबनानै थाङो। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा ब्रासखौ गोबाव सम बाहायालासे गोदानै बाहायलांबाय थानांगौ, गोदान बाहायलांबाय थानांगौ। जानाय लोंनायनिफ्राय गारनानै बेफोरखौ नोंथांमोनहा गोसो होनो नांगौ आरो बेखौ नोंथांमोनहा माबा मोनसे जेंना जायोबा खैफोदनि समाव नोंथांमोनहा ब्रास कम्पानिखौ नोंथांमोनहा दाय होनो हानाय नङा आरो बेखौ नोंथांमोनहा नोंथांनि हाथाइ गाज्रि जानायनि सायाव ब्रासखौ दाय होनो मोननाय नङा। मानो होनब्ला ब्रासनि नोंथांमोननि पेकेटाव नोंथांमोनहा नायबानो जाबाय, बेबादि नुनो मोनगोन मोनफ्रोम ब्रासनि भेलिडिटिया फ्राय 2 मान्थ 3 मान्थ हथात मास मोननै मास मोनथामल' थायो। नोंथांमोननि सिगाङाव आं बाहायग्रा नोंथांमोननियाबो नायबाय था, कलथायाव नुनो मोन्दों अनलि फर 3 मान्थ्स नै रिप्लेस ब्रास एभ्रि 3 मान्थ्स दङ, नै मास मोनथामनि गेजेरावनो सोलायनांगौ। नाथाय नोंथाङा साननानै नाय, ब्रासआ नोंथांना मास मोनथामनि गेजेराव ब्रासनि बेजेया जेबो जाया, हथात लोर सोरबो जाया, माने गाज्रि जाया। नाथाय गाज्रि जायासै नालाय जों बेखौ बाहायलांबाय थागोनानोखा। नाथाय नोंथांमोनहा दिनैनिफ्राय साननानै नाय, बेखौ थाबनो दान मोनथाम एबा भेलिडिटि जोबनायनि उनावनो नोंथांमोनहा बेखौ गारनांगोन आरो गोदान ब्रास बायनो नांगोन। दा बेमोन नोंथांमोननि थाखाय। आरो माखासेया जाहैबाय ससमा। नोंथांमोना नुनो मोनदों ससमा आजिखालिनि सेंग्राफोरनि थाखाय बा गासैबो लाइमोनफोरनि थाखाय ससमा एबा सानग्लास बा स्पेक हमनाया जोंनि थाखाय मोनसे फेसन आरो मोनसेया जाहैबाय जोंनि थाखाय खायफाया गोनांथारनि थाखाय गानो, मेगन गाज्रिनि थाखाय। नाथाय बे बाहायनाया जोंनि थाखाय बेसेबां मोजां बेसेबां गाज्रि नोंथांमोनहा मालाबाबो सानफेराखै जानो हागौ। दा बे स्पेकखौ जोङो सानफ्रोमबो हमो जानो हागौ, नाथाय नोंथांमोना मालाबाबो बेखौ सुफेराखै जानो हागौ आरो सुरा गाज्रि जागोन साननो हागौ आरो नोंथांमोनहा बेखौ मालाबाबो फुगारनाय बेबस्था लायाखैबो जानो हागौ। अब्ला नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनहा बाहेरायाव जेसेबां बेरायथिंबाय थादोंमोन, नोंथांनि मेगनाव बिजानु हाबनायनि रैखाथिनि थाखाय नोंथांमोना बेखौ लादोंमोन, नाथाय बैसोर बिजानुफोरा नोंथांनि बे स्पेकआव बानानै दंमोन। नाथाय बे स्पेकखौनो नोंथांमोना सानफ्रामबो बाहायबाय थादोंबा स्पेक हमनायनि नोंथांनाव जेबो भेलु थानाय नङा। नोंथाङा बे स्पेकजोंनो आरोबाव बे मैलाखौनो लाबाय थानाय जागोन आरोखि। आरो नङाब्ला नोंथांमोनहा बे स्पेकखौ मोनसे सांग्रांथिया जाहैबाय, सासे लोगोनि स्पेकखौ नोंथाङा मालाबाबो दा हम। बे सानग्रोनांगोन नोंथाङा बे लोगोनियाव मा दङ, मा बेमार दङ एबा मा जाहोननि थाखाय बे स्पेकखौ हमो, बेखौ नोंथाङा खेबसे साननानै नायग्रोनांगोन। बिनि उनावसो नोंथाङा बेनि स्पेकखौ नायनो नांगोन। बिथाङा बिराद मोजां लाक्जारि बिराद मोजां दामि स्पेक हमबाय थायो जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेखौ लुबैनानैनो होननानै हमोब्ला जेंनायाव गोग्लैनोबो हागौ। बेनि थाखायनो नोंथांमोनहा गावबा गावनि स्पेक बाहाय आरो स्पेकखौ सम सम सुनाय एबा जिथ्रि गिसिजों फुगारनाय बायदिसिना आदबखौ नोंथांमोनहा लानो नांगोन। बेखिनिमोन लोगो नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ। नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम, नटिफिकेसन बेल थुब्लानो जाबाय। बेबायदि गुबुन नलेजेबोल भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोबाय थायो, नोंथांमोनहा नायनो हागोन। आरो बिनि अनगायैबो आं गुबुन रोखोमनि भिडिअ बानायो, नोंथांमोना नायनो हानाय जागोन। प्लेलिस्टआव थांनानै नोंथांमोना प्लेलिस्टनि पेज वाइसै नोंथांमोना नायनो हानाय जागोन। निउस पेज दङ, टेक्न' भिडिअनि पेज दङ, इडुकेसननि पेज दङ आरो नोंथांमोनहा फुडिं ब्लग आरो गुबुन थाखोनि केटेगरिनि भिडिअफोर नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। लिस्टआव थांनानै नायब्लानो जाबाय। आसा खालामो नोंथांनि थाखाय भिडिअआ मोजां जादों, नाथाय नोंथांमोनहा मोजां मोनाखैबो जानो हागौ। नाथाय खेबसे साननानै नायोब्ला नोंथांमोनहा बेनि फिथाइखौ नुनो मोननाय जागोन नोंथांनि मेलेमावनो। एसेनोसै, गोजोन्थों।